Chini tipra saje tongmani jagao chini tripura all chini ADC area bisi susung kaisa reaction rolaiwani nangmani kaisa humsang rally khaibai bui haya kubundo phahaya illegally aini baireo thangai chung SDM office ro tokrunai bahai violence chung khaya जों गोसां को हमसां रैली खाइबैनो जों बनो जों रिएक्शन फुनुगानि नांगमानि फियाबा जों नुखा किल्लाबा अमरपुर सिमिसि जों ससियल मीडिया नि सिमि बनो तैबै गन्दा चुसियानि तैबै चिनि परमेश्वरी आंबो थाजामनो तैबैनो जस्टिस बा खादुंमा जों रैली खाइमानि नुक्सिबो तै गुबुन आस गोबां मानो चिनि तिप्रासा एरिया गोबां मानो दङो फियाबा जों बनो तैबै जों खाइमानि सि नुगिया बनो तैबै जों हमसां रैली रो गोजां खेनो डेमोक्रेसीनि जे आइनो तंमोन तैबै जों रैली रो खाइमानि सि नुगिया ओंगै दङ गोतानि बाङै हायङै दंलां